बालिराम बर' बिथांमोनहा दिनै नेसनेल मोनसे जोलुर बादायनाय खेला गेलेनाय दं बेयाव नोंथाङा बेखेवगिरि महरै बा बाहागो लादों बे बिथिङाव जोहोलाव बालिराम बर'आ नैबे उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ओनसोलनिमोन आरो बिथाङा जाय समाव जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया सोलिफुदोंमोन बे समाव उदखारनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दा बिथांनि जिउ बाउनायनि जि बेसेन मावनानै गालांनाय बिथांनि जि बिदिन्थि बेखौ अराय गोजोरथि खालामनो थाखाय हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजिनेल स्पर्ट्स एस'सियेसना बोसोरफ्रोमबो बे अल इन्डिया लेभेलाव फुटबल कम्पिटिसनखौ खुंबोदों आरो देग्लाय 22थि बोसोर आं बेयाव बाहागो लानानै बेखौनो बुंनो लुबैदों जे जिहेथु जोहोलाव बिथांनि मुङै बे जोलुर गेलेनायखौ होनाय जायो आरो बेनि उद्देस्यआ बेनो जे बिथांनि मावनाय दांनायखौ बिथांनि आदर्शखौ अराय गोजोर खालामनो थाखाय होनाय जादों। दा बेखायनो जायफोर गेलेगिरि जायफोर रायजो राजा बे गेलेनायखौ नायनायजों लोगोसे बिथांनि जिउ जारिमिनखौ जाहाथे बयबो एसेबाबो मिथिनानै लायो आरो जोङो बड'लेण्ड सरकारनिफ्रायबो बे गेमखौ खुंनायाव बोसोरफायाव जोङो 5 लाखै जोङो अनसुंथाइ होनाय जायो। बिटिसि सरकारनिफ्राय गेलेनाय बिथिङाव दावगानो थाखाय मा बिथांखि लादों? जोंहाथ' गोबां मावनो गोनां दङ। गिबियै जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जिफोर प्लेग्राउन्ड एबा गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथारानो जोंहा दासिमबो मोजां रोखोमै गैया। दा बेखायनो जोङो मोनसे बिटिसिनि मोनब्रैजि समस्तियाव जोङो मोनसे मडेल एस्टिमेट जों बानायदों गेलेग्रा फोथार माने मिनि स्टेडियाम जों बानायनो थाखाय बेखौ 5,40 लाखनि बेखौ जोङो बानायनाय जादों आरो बेखौ जोङो प्रप'जेलखौ दासिम होनाय जाबाय आरो बे जायोब्ला आं सान्दों जोंनि गामि ओनसोलाव जि गेलेग्रा फोथारनि मोजां गेलेग्रा फोथारनि आंखाल बियो एसेब्लाबो सुफुंजागोन। दा बेनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय बोसोराव जोङो रेसिडेन्सियेल कचिं बिनि थाखाय होनायनि जि राहा बेखौ जोङो लानाय जादों आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव साइ सेन्टार गायसननाय बेनि हाबाफारिखौबो जोङो डिपिआरखौ जों बानायनाय जाबाय आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जि जोंहा स्पर्ट्स एकाडेमि आरो नेसनेल लेभेलनि जि मोनसे स्टेडियाम बेखौबो जोङो उदालगुरियाव बानायनो थाखाय जोङो हानि एलटमेन्टबो लानाय जाबाय आरो बिनि डिपिआरआबो रेडि जाबाय। जों खम साननि गेजेरावनो बेखौ जोङो बेखेवनानै रायजो राजानो बे गेलेनायनि थाखाय जि खाबु बे खाबुखौ जोङो होनाय जागोन। आरोबाव फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 9 खालारनिफ्राय 20 खालारसिम जों सा सानजा ओनसोलनि 6थि सिडिउलाव थानाय जि काउन्सिलफोर दङ जोंहा मिज'रामनि 3, मेघालयनि 3, त्रिपुरानि 1, आसामनि 3 गासै 10 बे काउन्सिलफोरनि गेजेराव जोङो ISPL एबा इन्टार सेक्सनेल प्रिमियार लिग होननाय बेखौ जोङो खुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों आरो 4 जिल्लायाव जोङो बेखौ सायख'नाय जादों फिल्डखौ बे 4 जिल्लायावबो जों बे गेलेनायखौ खुंगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि जि गेलेग्रा बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनाय आरो जोंनि गेलेनायखौ एसे मुंदांखा खालामनाय बेखौ जोङो थांखि लानानै बे गेलेनायखौ होनो नागिरदों। सार फैबाय थानाय समाव नैबे गेलेनायजों सोमोन्दो लाखिनानै गोदान इयुन जोलै जाखांफुनाय गेलेगिरिफोरखौ मा मेसेज होनो सानो? आं बेखौनो खावलायनो सानदों जिहेथु गेलेनाया गोदोआव रंजानाय हिसाबै गेलेयोमोनब्लाबो दिनै गेलेनाया एन्टारटेनमेन्टल' एबा रंजानाय बाजानायनिल' जानानै थायाखै। बे गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि जिउखौ दानानै लानो हायो केरियार खालामनो हायो। दा बेखायनो जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आं खावलायगोन जे बिथांमोना जायहानोखि फिजिकेलि फिट आरो जाय जि इभेन्टआव गेलेनो मोजां मोनो बे इभेन्टखौ मोजाङै जाहाथे गेलेनानै बेजोंनो जिउ दानो हायो जिहेथु बेखौ आं खावलायगोन आरो जोङो बेनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोन जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोननि फिजिकेल फिटनेसा एसे सहाय जानाय बायदि बा डिफेन्सआव आर्मियानो होन पारामिलिटारि फर्सेसानो होन बेफोराव साख्रि मोननाया एसे इजि जानाय बायदि जोङो NCC इउनिटखौ जोङो थाबैनो जोंनि बिटिसिआव जोङो गायसननो नागिरदों। सेन्ट्रेल गभमेन्टनिसिम दायो जों प्रप'जेलखौ हरनाय जाबाय। बिथांमोननिफ्राय मोनसे एप्रुभेल मोनोब्लानो जों NCCखौबो जोङो थाबैनो खुलिनो हानाय जागोन।